दिनै बेनिफ्राय जोबोद मोजां दलीय कर्मीफ्रा एक्टिव भाबै दिनैनिफ्राय गोसारै मावजोबसिगोन आं बेनि आगोलबो मोनसे धर्मीय सभा जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि पर्वतजरा डिस्ट्रिक्टनि एनुवेल जुथुमायाव आङो हाबबोदों गतिके बे बोथोराव पर्वतजरायाव बेरायनो थाखाय पर्वतजरानि रायजो राजाफोरजों जयैनो ओंखाम गोरलैनि बोथोर माइ हानायनि हाखांनायनि ओंखाम गोरलै जानायनि बोथोर बयखौबो लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदों जोंहा दाखालिसो 13 and 14 आव 12 and 13 आव जोंहा BTC आव एसेम्बलि जानानै थांबाय होननो थाङोबा बे एसेम्बलिया जोबथा एसेम्बलि हिसाबैनो जोङो हमनानै लाजायो खारन BTC आव अलरेडि 5 बोसोरिया जोंहा जि फाइनान्शियेल इयार दंमोन बियो जोब्बायानो गतिके बे जुथुमाय बे एसेम्बलियाव जोङो पर्वतजरानि हिसाबैबो पर्वतजरानि बहुत खैथा गोनांथि सोंलुफोरखौ सोंनाय जाहैदोंमोन बे सोंनायनि बिथोराव जोङो माखासे फिननायखौ जोङो फोथायनो हायै एबा माबानो हायै मोनाखै जोङो फोथायनो हायै एन्सारखौ जोङो मोनदों आरो बिसोरो जोङो बारे होनदोंमोन पर्वतजरानिखौ लोब्बा लाखिनानै जोंहा जोंसार आरो जनक सानै NDFB नि NDFB होननानै बुंनाय बा सानै सेंग्राफोर जोंहा जिहेतु BTR जाखांनायनि परे सुक्ति जानायनि परे NDFB होननाय गैला सानै जोङो सेंग्राफोरखौ जिउ खोमादों बेनि बिथोराव सासेया जोंनि पर्वतजरानिनोमोन बिसोरखौ जोङो जवा 2 बोसोरनिफ्रायनो जोङो बिसोरनि थाखाय बिसोरनि एनकाउन्टार खालामनानै बिसोरखौनि जिउ खोमानायाव बिसोरनो मा अनसुंथाइ होदों सरकारि फालरफोरा बेसेबां एक्सग्रेसिया होदों बे खोथाखौ जों बारे सोंलुबाय थादोंमोन बिसोरो सरकारि पक्षनिफ्राय प्रमोद बर'नि सरकारा फेरेंगानि डिपार्टमेन्ट जिहेतु गोग्लैयो फरेस्ट डिपार्टमेन्टआव मावोमोन बिथांमोना थायोमोन फरेस्ट फेरेंगाजों लोब्बा लाखिनानै थाफायोमोन बे खोथाखौ बियो मालाबाबो तथ्य सहकारे बिथांमोनहा एक्सग्रेसिया होदों होननानै बुंनायनि तथ्यखौ जोंनो 2 बोसोराव बिसोरो दासिमबो दाखिल खालामनो हायाखै बेनो प्रमाण जे बिसोरो खुगाजोंल' पवित्र एसेम्बलियाव BTC नि एसेम्बलि हाउसआव बिसोरो खुगाजों जे खोथा होनदों पवित्र हाउसआव जे खोथा होनदों जे जोंसार आरो जनकनो एक्सग्रेसिया होदों होननानै बे खोथाखौ बिसोरो होआखै दे बिसोर बे पवित्र एसेम्बलि हाउसआव जोंनि BTC नि एसेम्बलि हाउसआव नंखाय खोथाखौनो बिसोरो होनो नंखाय खोथाजों बिसोरो फाव फान्दायो बियो प्रमाण जाबाय खारन एइबारनि एसेम्बलियावबो बिसोरो बे जनक आरो जोंसारनो एक्सग्रेसिया होनायनि तथ्यखौ बिसोरो जोंनो टेबोलाव बा जोंनो बिसोरो दिन्थिनो हायाखै थिग बेबादिनो जोङो पर्वतजरानि दा आथिखालाव पर्वतजरायाव मोनफ्रोमबो हाग्रानिफ्राय साल दंफां बिफां इत्यादि उधाव जागासिनो दङ पर्वतजरानि रेन्जार अफिस प्रटेक्टर रेन्जार अफिस DFO अफिसनिफ्राय दंफाङा बिना अक्सन सरकारि भाबै अक्सन खालामालासेनो फेरेंगा बसुमतारिया फरेस्टनि EM जानानै बिथाङा गावनि पेदाव गावनि खाथिनि मानसिफोरनो गावनि निजा बबिया मानसिफोरनो पेदाव लिरै प्रत्येकता DFO अफिस आरो प्रत्येकता
रेन्ज अफिस फरेस्ट अफिसनिफ्राय सिज खालामनाय दंफांफोरखौ लानानै थांगासिनो दङ बेफोरो इलिगेल बे खोथाफोरखौ जों सोंलुनानै जों तथ्य बिदोंमोन नाथाय फेरेंगाया होनो हायाखै जोंनि पर्बतजरानि साल दंफाङा गोमागासिनो दङ जोंनि पर्बतजरानि अफिसाव हमजानाय सिज खालामनानै दोननाय दंफांफोरा बिना अक्सनाव बियो गोमागासिनो दङ फेरेंगानि पेटआव लानानै फेरेंगाया दस्रायाव फानहैगासिनो दङ बेफोरबादि सोंलुखौ जों सोंदोंमोन नाथाय फेरेंगाया बेनि खुनु जुक्तिखौनो बियो होनो हायाखै बियो very अनफर्चुनेट आरो जों बहुत खोथा सोंदोंमोन हानि हा पाट्टा होनायनि खोथाखौ जों सोंदोंमोन बिसोरो मानसिनो 2,500 लाख नङा 2,500 मानसिनो हानि पाट्टा होनायनि नाम सहकारे जोङो दाखिल खालामनो तथ्य दाखिल खालामनो थाखाय बेखौबो जोङो बिथांमोननाव बिदोंमोन बेखौबो बिसोरो संखाल' होनदों आरो हानि सोरनो होदों बेखौ तथ्य बिसोरो होनो हायाखै बेनो प्रमान जे बिसोरो नंखाय खोथा बुंदों बे 2,500 जे हा होदों हा पाट्टा होदों होननानै बुंदों बियो एक्चुअली हा पाट्टा नङा बियो जोङो बटवारा मोननायसो जोंहा मोनथाय प्रत्येकता बिमाया बिफानि हाखौ फिसाफोरनि नामाव ट्रेन्सफार जायो बे ट्रेन्सफारखौसो बिसोरो खालामनो हादों जायनि थाखाय बिसोरो हा होदों होननानै बुंनाय बे तथ्यखौ जोंनो होनो हायाखै रायजो राजाफोरनो मिसलिडिं मिसा खोथा बिसोरो होनगासिनो दङ 4.5 बोसोर कमप्लिट जाबाय 5 बोसोर एप्रिल मासनि 8 तारिखआव 5 बोसोर दिन तारिख आरो समय कमप्लिटली 5 बोसोरनि थाखाय जोबगोन गतिके बेखिनियाव दिनै यूपीपीएल सरकारा बिग जिरो फर बीटीसी नि रायजो राजानो होबाय होननानै बेनो प्रमान आरो दिनैनि दिनाव बिसोरो अरुणोदयनि थाखाय अरुणोदयनि खोथाखौ लानानै बिसोरो पलिटिक्स खालामगासिनो दङ यूपीपीएल आव थायोब्ला बीजेपी आव थायोब्लासो अरुणोदय मोनगोन होननानै रायजो राजा आइजोफोरखौ बिसोरो हुलुस्थुल खालामगासिनो दं नाथाय दिनै रायजो राजाफ्राबो बेखौ मिन्थियो जे यूपीपीएल सरकारा बे आसाम गभर्नमेन्टनि बे अरुणोदय स्किमखौबो होफुंनाय नङा बियो जवा एमपी इलेक्शननि थांनाय एमपी इलेक्शननि मोनसे प्रलोभनमोन जे प्रलोभनखौ दिनैसिमबो जाफुंहोनो हायाखै आरो बे 0.3 अरुणोदयखौबो बिसोरो जाफुंसार होनो हानाय नङा बेखौ प्रत्येक जन आइजोआबो दिनै अनुभव खालामो गतिके बीपीएफनि स्टेटासा दिनै बिराद स्ट्रं लैहोर रायजोआ एबार बीपीएफ को हाग्रामा महिलानि नेतृत्वआव बीटीसी आव सरकार थिसनफिनगोन बेयो रोखा गोजोन्थों एप्रिल मासनि 2025 नि एप्रिल मासनि 8 तारिखआव दिन तारिख आरो समय 5 बोसोर कमप्लिट जागोन यूपीपीएल नि थाखाय बेखिनियाव बिसोरो 5 बोसोराव कमप्लिटली फेलियर एक गिदिर लाथिख बीटीसी नि रायजो राजानो जेबो होनो हायाखै रुरेल डेभलपमेन्टनि खोथाखौबो जों सोंदोंमोन रुरेल कानेक्टिविटी मा खालामदों 5 बोसोराव जिरो कुनु गामिनि रायजो राजानि थाखाय नांगौ लामा दथा इत्यादिखौ बिसोर खालामफुंनो हायाखै जेरैथिंबो यूपीपीएल सरकारा रायजो राजाफोरखौ थगायदों फेलियर आरो जोंनि बीटीसी खौ बिसोरो फाननो नाजागासिनो दङ जाहाथे फाननो हाया बेनि थाखाय रायजोफ्राबो दिनै बीपीएफ जों थाफानानै होबथागोन गोजोन्थों